सफैबाय लाबो साबबाय नै बेखौनो हामजाया लाबो। हेलौ रायजोफोर खुलुमबाय, बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांखौ बरायबावनाय जाबाय। आङो मार्केटाव थांनो नागिरदों दायो, माबा माबि बायनो थाखाय गोनांथि जादों। दाना फुंजा मानसि फैग्रोम मोना, जेबो जाया लोङा, हासुनायावसो थाइबा होनांलायबाय। हासुनायबो फैसा गारनांगौ, दै लोंनायबो फैसा गारनांगौ, जानायबो फैसा गारनांगौ, बेरायनायबो फैसा गारनांगौ, फैसा नङाब्लानो जाया। नंगौ नामा? आं जुथा जरासे बायनो नागिरदों, माने दाखालि हाजो गाखोनानैहाय जिजोब्बाय जुथाया, बेरायनायाव गाननो गैला, ओरैनो खम समनि 400सोनि बायनोसै। दा नोंथांमोननो खिथागोन मा जुथा लानाय जायो, माबायदि लानाय जायो। दाख्लैनि जों गराय गाखोनायखौसो मोनफैलायबाय, ओमफ्राय मोनसेबो जुथा मोजां मोना। मार्केटानो मोजां, मार्केटानो गैया, फसायाखिसै आं जरासेबो। जोबजोब्बाय मार्केटानो, आं नागिरनि थेवबो आं जुथा फसायनायखौनो मोना। ओरैबायदि लोगोफोर, ओंखायनो आं बायनाय जायाखैमोन, आरो दाबो मोनबावाखसै, आरो मोनाब्ला बायनायबो नङा आं। बेयाव सफैनानै दंनाय माबाखौ जानाङासै, ओंखाम उखैबाय आङो। ओमफ्राय जों दाखालि बेयावनो गराय दाब्रायदोंमोन, ओमफ्राय बै जाबाय मन्दिर। आं दा नैबे लामाजों फैदोंमोन, ओमफ्राय बे कट ना मा जाखो, बेयाव माबा माबि रेजिस्टार डकुमेन्टस लिरनाय नुदों आङो। बिराद ओंखाम उखैबाय लोगोफोर, बेयावहाय एसे पुरिफोर जालांनोसै आं। बे दखानाव जिरायबाय आङो, फिसा फिसा दखान दं नै, नैबो फिसा फिसा दखान दं। ओरै बेयाव पुरि जानानै थांनोसै। पुरिया सफैबाय, जाग्रोनायसै लोगोफोरना। नालेंखर दं, ओमफ्राय नैबेलाय नालेंखर गोजा, ओमफ्राय खुदिना एसे दङ बेयावहाय। जाखांग्रोनायसै लोगोफोर, ओमफ्राय जानानै थांनोसै। हामजानायखौनो मोना लोगोफोर, लासाबबाय नै। दाहाय रुमाव सफैनानै दिन्थिनोसै। बे मार्केटानो जाबाय श्रीरंगपटना मार्केट। ओरैबो मार्केटानो फिसानो, जेबो मोजां बुस्थु मोना। दिनै गारि गाखोआ लोगोफोर, थाबायनानैसो थांगोन दिनैहाय। थाबायैया गोबाव जालायबायना, आथिं सालायनाय थाबायलांगोन आं दिनै, गारि गाखोआ। मेन रडजों थाबायगासिनो दङ नै। जुथाखौथ' हामजाखायाखै, थेवबो लाबाय, गाननो गैयै हिसाबैहाय। आथिंफ्राल' समायथोंसै बेरायनाय समावहाय। सफैबाय, लाबो साबबाय नै बेखौनो हामजे। बेनो खम समनि लोगोफोर, एसे गाननायफ्राव आथिंफ्राल' समायथोंसै होननानै लाबोबाय। नै बेनो 600 थाखानि ग्रे कालार। हामजानायालाय हामजाखायाखै, मार्केट फुल गिदिंजोब्बाय। आथिङा नुवाखै, दाखालि इनारजि जानाया, खुरख्लाबनाया दाबो इदि गोसोम जानानै थाबाय नै, दाग जानानै थाबाय, दाबो मानो एसे एसे। बेखौ लाबोबाय जाहैबाय आङो 600 थाखा। डाबल खिथालांबायलै, दा मानसिफ्रा भिडिअ नायागारा, बेसे लाया होनना सोंहरनायलाय। फसायनायालाय फसायखायाखैमोन आङो, ओमफ्राय थेवबो बेरायनायाव गाननो गैयिखाय आथिंल' समायथोंसै होननानै लाबोनाय जाबाय आरो। बेनोसै लोगोफोर, नोंथांमोना बे ससे ब्लगखौ मोजां मोनदोंब्ला लाइक होदो, आरो चेनेलाव दिनैसो गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, हायोब्ला शेयार खालाम नोंथांनि लोगोफोरनो। जै बर' हारिनि।